दिनै जोङो बिनि थाखायनो बेयाव ममबाति बा केन्डेल लाइटिंनि हाबाफारिखौ लादों परबजरा इउनाइटेड फराम अफ एक्सन दिबनि जानानै। दा जोंथ' अबंलावरिनाव बेखौनो आर'ज गाबदों जे गाबोननि जे हियारिं दङ रन्जन दैमारि सारजों लोगोसे सा 6 जननि जे हियारिं दङ बे मोजाङै मोजां जानांगौ बा गाबोननि दिनावनो जेन कर्टनिफ्राय रेहाय मोनो बा साजाखौ मुक्त खालामो बेखिनिखौ जोङो अबंलावरिनाव जों इउनाइटेड फराम अफ एक्सन दिबजों लोगोसे बे ओनसोलनि माखासे मेलेमजिबि आरो रायजो राजा आरो बिनानावमोन दङ बिथांमोनजों जों जयैनो अबंलावरिनाव आर'ज गाबदों। जों बेखौनो लुबैदों जे गाबोननि दिनाव जों रेहाय जायो। थांनाय बारनि जे दस मुक्त जे दाय गैयै होनना फोसावजानाय बे लवार कर्ट गाबोननिया गोजौ बिजिरसालियाव जागोन। दा जों बेखौबो आसा खालामदों जे गाहाय लेभेलनि जे कर्टआवहाय जेरोखोम बादि जोङो फिथाइ मोनदों गाबोनबो गोजौ जे कर्ट बेयाव बे रोखोम फिथाइ मोनगोन होननानै जों मिजिंथिदों। लाइटिं केन्डेल प्रग्राम बे प्रग्रामनि गेजेरजों गाबोननि रन्जन सारनि सायावहाय जानो गोनां जेनाखि गोजौ बिजिरसालिनि बिजिरनाय बे बिजिरनाय हाबाफारियावहाय जों मिजिंथिदों जे गाबोननि बिजिरनाया मोजाङैनो मोजां जाफुंगोन बेखौ जों साफ्रोमबो बर' माहारिया मिजिंथियो आरो आंबो सासे बर' सुबुं जानानै बे हाबाफारिनि गेजेरजोंहाय गाबोननि बिजिरनाया मोजां जागोन होननानै आं आनान गसाइनावहाय आर'ज गाबो।